आंनि नामा जयन्ती नार्जारि गामिनि मुङा जानालिगाव मा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैदों आङो सोमखोर बियो ओमफ्राय ग्रुपनि नामा समायना नार्जारि फार्मनिफ्राय नोंथांमोननो दिनै दाउ रानना होदों माबायदि मोनदों जोङो बिराद गोजोननाय मोन्दों बे दाउखौ मोननानैहाय मानो होनबा जोंनो आइजोफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव जोंहा बेबायदिनो न'खरफोरखौ खांलांनांगौनि थाखाय गोबां गोनांथि जायो रांखावरिनि थाखाय फिसा फिसौ फोरोंलांनायनि थाखाय आरो बेबायदिनो जोङो बिथां नार्जारि फार्मनि दाउ होफैनायनि थाखाय जोंहा गोबां रंजानायजों जोङो खोनानाय लोगो लोगो फैदों सफैदों आरो रंजानाय मोन्दों जोंनि गामिनिफ्राय गोबां दङ आरो मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैदों जोङो दा गासै 19टा सेल्फ हेल्प ग्रुप मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव साबेसे दं जोङो जोंनियावहाय 10 जन ओमफ्राय बे माखासेया 12 जन थायो आरो 12 जन 15 जन बिदि थायो बयबो लांफैजोबदों दा दाउखौ फिसिगोन नोंथांमोन फिगोन जोङो फिनानै जोङो दिखायगोन आरो आं गासिबो मिडियाफोरखौ बरायना लाग्रोबाय दा बेवहाय खुनु सिस्टेमै जों राननाया आंनि पार्सनेल जे नार्जारि फार्मा नोंथांमोना मिथिखागौ थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो नार्जारि फार्मनि बानजायनायाव बायदि रोखोम माने समाजनि खामानि मावगासिनो दङ बे समाजनि हाबायाव जेरै मेडिकेल केम्प खालामनाय मालाबा अमा फ्रि राननाय मालाबा दाउ राननाय थिग बेबायदिनो जोङो दा नैबे बनगाव जानालिगाव लाफाखंखर एरियायाव जिहेतुकि बियो जोंनि इन्टारनेशनेल बर्डार मानो होनबा भुटान आरो भारतजों नांनानै थानाय मोनसे एरिया बे एरियायाव जोंनि मानसिफ्रा गोदोहाय जेनेबा जोंना बे रायजो राजाफ्रा बहुद दुखिया रायजो राजा बिथांमोना बन लायनानै जायोमोन बा दंफां लायनानै जायोमोन बा सोरबाया मैहुर खालामोमोन दा बिथांमोना दा बे गभर्नमेन्टआ जिहेतु बिनि सायाव बहुद गोख्रों नायबिजिरो दा बेवहाय बिथांमोना खामानिफ्रा माखासे बन्द जानानै दंलाय दा बेखौनो नायनानै बे नार्जारि फार्मा समाजनि एसेब्लाबो जाहाथे जों हंखा सुनाय बायदि मावनो हानाय जाथों होननानै माखासे जों दाउ राननाय जादों आरोखि बे दाउ राननाया गासैबो गामियावनो प्रत्येक न'खर न'खर मोननायनि थाखाय सुबिदाखौ होनाय जादों आरो बे दाउआ मोनसे गोजौ थाखोनि दाउ बे दाउखौ जाहाथे बिथांमोना फिसिनानै एसेब्लाबो गावनि संसार जानायाव एसे सहाय मोननाय बायदिनो जों बे स्टेपखौ लानाय जादों आरो फैगौ समावबो जोङो बेबायदिनो इन्टारनेशनेल बर्डाराव थानाय जेसेबां मानि गामिफोर बेखौ जों लासैनो कभार खालामनो सेस्था खालामगोन आं गोजोननाय बावदों जोंनि बे ओनसोलनि बिसेसबा बे महिलाफोरनि बे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना जोबोद मोजां जोंखौ सहाय खालामदों आरो बे बनगाव लाफाखंखर जानालिगाव बे ओनसोलनि गावब्रा बिथांमोना सहाय खालामदों बेवहाय खुनु जाथि धोरोम बोरोन गैयालासिनो गासैबो आइजोफोरनोनो बे दाउ राननाय हाबाफारिखौ जों नार्जारि फार्मा खुब सुन्दरभाबै राननानै होनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ आरो फैगौ समाव जोङो रानलांबाय थागोन दिनैसिमाव न'खरफोरनो होनाय जायाखै बे दाउखौ दिनैसिमाव माने दासिमाव जोङो टटेल 390टा न'खरनो हरनो हाबाय दा बे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट आरो फैगौ समाव जों बेबायदिनो फ्राय 6,000-7,000 न'खराव होनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ नोंथाङा निजे जेनेबा दाउ अमा फिसिनायाव नांथाबो माबायदि फिसियोबा मुलाम्फा मोननो हागोन दा आं बिथांमोननो माखासे स्किलखौ आं फोरोंखाबाय दाउ अमाखौ फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो बेखौ आं गावनो प्रमान लोगोसे बिथांमोनाबो बायदि रोखोम प्रमान आजिखालि मोननो हायो दा नुबायबो दा दाउ अमा फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो बिनि माखासे टेकनिकखौ आं दिनै एसेबाबो फोरोंखाबाय बेमार जानायखौ बोरै होबथानांगौ बोरै बेखौ फेहेरलांनांगौ बिनि बागैबो जों रायज्लायखाबाय इतिमध्ये आरो फैगौ समावबो जोङो दाउजों लोगोसे अमा फिसिनायनि बोरमा फिसिनायनि माखासे टेकनिकफोरखौ जों बिथांमोननि ओनसोलाव एवारनेस हिसाबै जों ट्रेनिं लानोबो जों थि खालामदों जों बर्तमान प्रत्येकटा सेल्फ हेल्प ग्रुपआवनो 30टा करि दाउ होनाय जादों आरो बिथांमोननियाव सोरनाबा 8 जन सोरनाबा 10 जन बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप थायो एभारेजाव जोङो फ्राय 3 दाउ बिथांमोननि न'खराव जोङो सौहैनो थाखाय लाहार फाहार खालामदों